Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। नै दिनैहाय आङो खानाय बोनो स्टार्ट खालामलायबाय। स' नोंथांमोननो बे जेबो ब्लग भिडिअ लानो हायाखै आरोना, आङो खानाय बोनायखौनो लाबोनोसै होननानै दामानि बिराद बेस्थ' आरोना। स' खानाय बोनायनिखौनो लाबोबाय आङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय मोजां मोनो आं सोलाबैनि लक्ष्मिया फोरानबाय। लक्ष्मी फोरानदों। नै हाबजानो गिदों आबैया। बांद्राय गोजान बोबोबाय नालाय गजाखागोन ना। बांद्राय खाथियाव दाहो जाम्बि। बिबै आरो नांजानो गिनाया खहे जालांबाय, खामजानो गिनाया। दे लान्जायनिखौ फोरानदो दे, गोजौना गाव रानगोन दा बार एसे एनै नांनायजोंनो। ओमफ्राय सासे मुलि फुननानै दोनबाय नै बेयाव 3:30 4:30 जागोन आरो बेना, माने खय मिनिट लायो बिनि खानायनि सायाव डिपेन्ड खालामगोन आरो। ओमफ्राय सासेना नैबेना हेयार स्पाल' खालामगोन आरो दाखालि बोनाय। फार्स्ट क्रिम फुननानै सुसिगोन आरोना। माबा मिनिट लाबायमोन बेना र' 4:30 बा दा 20 जाबाय, 40 मिनिट। गुड मर्निं, सोरांबाय। दा जाबाय टाइमा 7:40। ओमफ्राय नै गोदान सासे फैबावबाय आरोना, दा बेखौबो बोसिगोन आङो। खानाया नैबे माबा जाहैबाय बिफर, ओमफ्राय आफ्टारखौ दाहाय नुगोन आरोना। खर' लोबाखै, दासो सफैदों। थाब थाब बोनोसै। मैयाथ' 11 दुर्गा फुजा खाथिखाय खानायखौ बिराद मानसिया बोजाफैदों आरोना। आङो बे खानाय बोनाया बिदिनो 15 जनसो जाबाय आरोना। सामफ्रामबो सानै रेस्ट गैया, आरो बोबावनांगौ दंबावोसो, मेरला बोबावनांगौ दङ आरोना। स' माखासे बोनायफोरखौ आं नोंसोरनो खोन्थाजोबासै। जा हायो जा मोनसे मोननै भिडिअ लादों बेफोरखौल' आं देखायबाय आरोना। हममेड खानाय बोनाय आरोना। स्टार्ट खालामनोसै, बोनोसै। मैयाल'सो बोसिगोन। सल' बोनाय बायदि नुखाबाय, ओरैनो थांनो थिनबाय आं बिदांखौ। नै दासो मुलि फुनदों आरोना, बावाखै। टाइमा खयथा जाखोथाय? माबायाव 2टायाव फुनखांदों। खय मिनिट लायो बेना नायनोसै। 4 जाबाय, आखायानो साजोब्बाय। बैनाबो सेकेन्ड क्रिम फुनदों नानिना। हाबाय नै। रिजाल्टआ नुखादों दा नै माबायदि। खेबसेजोंसो रय। रिजाल्टआ नुखाबाय दा माबायदि। 3-4मोन खानाय बोग्राया दिनैहाय, ओमफ्राय 2ल' बोबाय आरोखि आङो। नै सासे मुलि फुनदों, टाइमा जाखाबाय 2टा 2:30 जाखाबाय। दा हरनि 10टासो नङाबा हाला। थांदो। नै सासे हाबाय आरोना, मर्निं नै। मोजां जादोंना रिजाल्टआ? नुबाय दा? थाव खामायदो। औ खानाय बोजाग्राजों बोजाग्रा हेबलायलायनानै दं आरोना। कारेन्टआ थांबाय। बिदां रानिया होथेलायबाय नै। मुलि फुननानै माबानानै दङ, सोरबाबा खर' गारथबनानै दं, सोरबाबा खानाय फोरानगासिनो दं। हेबलायलायनाय आरोना मानसिफोरा। और आज किसका बर्थडे है? dwisa का। तो क्या बना रहा है तू? गुब्बारा बरा। रियाना बिलुन सुदों बार्थडेनि मुङाव। ओरै दैसानि नै फिसा
birthday ni bujia, jilapi, cake, misti ranbai arena.